खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन दिनैनि ब्लगा बे भैरबकुंड ब्रिज गोदाननिफ्रायनो ओमफ्राय बैजों थाहैबाय सुइस गेट जों बे जायगानिफ्रायनो सुरु लोगोसे नै सोर दङ बिजोंहाय सोमदोन बरगयारी ओमफ्राय ओरैहाय खुलुमबाय सार बिथाङाबो मोनसे चेनेल दं बिथांनि चेनेलखौ मा नाम एसे खोन्थाना फिलिप आंनि इउटिउब चेनेलनि नामा फिलिप नार्जारी ब्लग आं ओरै अरुणाचल थायो बांसिन आंना अरुणाचलनिसो होनाय जायो फल' खालामनानै हो बिथांनि चेनेलखौबो आंखौ जायफ्रा आंनि चेनेलखौ जायफोर नायगिरिफोर अननानै साबस्क्राइब आरो शेयार खालामनानै एकदम हाजार मानसिनो शेयार खालाम आरो जायनो लोगो नांगौ कमेन्ट खालाम आंबो खालामहरफिनगोन औ बेफोरबायदि दा जों बेफोरबायदिनो नै डेन्जार जायगायाव सफैदों डेन्जार माने ओरैबायदि डेन्जार बावहाय जलदमल' गोग्लैनांगौ खनसे अब्लाना बिनि बेगेङाखौ बाथोन बायदि देग्लिनो नांलायला ख्रेब सावसुबनो हाजोबसिगोन आरोखि आं खनसे बाज्रुमना नायनायसै ओइ सोमदोन ना सारदों हनै ओरै ओमफ्राय हनै ना फारसेजों दैया गोग्गो ओरैबायदि गोजों ओमफ्राय ओरै गुबुंले औ अरुणाचलनि बैयो ए बै मोनसे अरुणाचलनि गोमोआ जाहैबाय ओरै भुटान बा डेन्जार जायगानो औ नै बिजों आरो पिकनिक माने बयबो टुरिस्टफोर फैयो जाहैबाय ओमफ्राय नै बैयाव फायारिं रेन्ज ओमफ्राय बावहाय सान्दा मोनो आरो माजों बावहाय सान्दा मावलायदों दालाङा मावलायदों सान्दा मोनो जोङो सान्दा हा सान्दा मोनदों ना मोनाखै फैदोंमोन भैरबकुंड थांनि अरुणाचल ओमफ्राय नोंथांमोननो आं दै ज्राम गान्दा गंफोर बायदि जालायनाय मोसौ फाफ्लि बायदि जानायखौ एसे खोन्थानि दे नै ओरैसो दैया नुबा वाव एल'ग्रा सारा बावहायनो सान्दा मोनदों होनफैबाय थायोमोन बियो बा दैयाव आं बाज्रुमखांबाय दासो जेबो जाखायाखै ओमफ्राय आथिंबो बायाखै मोदोमफोरबो जेबो दोलाखायाखै ओरैबायदि गोगोम मोजांखौ मोनखादों आं दा होनसै ओमफ्राय सोरबा गोसो थोनायफ्रा जुदि मोनाखैबा बे गेट दङना बै गेटआवहाय गाखोनानै ज्रुमल' बाज्रुमखानांगौलै अब्लानो जायफ्रा गोसो थोनायखौ मोनाखै अब्लानो बावहाय बाज्रुमबानो खनसे मोनो आरोना ओइ हो काटा चला कन्हैया बांकाना तेरो लापेनालं ड्रागन गोजोबसो नै बावहाय नै खुसेर बिदि फानबावो अदालगुरियावथ' जायफ्रा भैरबकुंडनिफ्राय अदालगुरि टाउनाव थांगोन ना बिथांमोना बे एरियायाव नैबे मोनसे लामायाव खुसेर बिदि आरो ड्रागन फिथाइ बायदि रोखोमनि बेफोरबायदिखौ जों नुलांगोन बैयावहाय खुसेर बिदि फानदोंमोन बर' न'खर फेमिलि ओमफ्राय जों ड्रागन बेनिफ्राय सेर लालांनि बेफोरबायदि आरोखि नै दा दंना गैयाथाय लायनि दे माने दखानदारा गैया नालाय बे आदाया नै बेफोरबायदि खुसेर फानो ओमफ्राय नै बेफोरबायदि खुसेर बिदि दहाय लोंलांखाबाय नै बेफोरबायदि ओमफ्राय ओरैबायदि साफाखा खुनु जिबनाव मैला हाबनो मोना नैबे बक्सआवहायसो सोना दोनदों नै खुसेर बिदियाखौ ओमफ्राय बाजैया नै बेनो आदानि बेसेबां बोसोर जाखो बाजै नोंसोर बिदि खुसेर फेरेना फाननाया 6 बोसोरसो जाबाय दा बेसेबां 6 बोसोर जाबाय ओमफ्राय मेसिन लानायालाय 2 बोसोर जाबाय मेसिन लानाया 2 बोसोर जाबाय सिगां आखाइजों होयोमोन सिगां बे आखाइजों नाग्रायानोमोन आरोखि ना बे ओनसोलाव बिराद फिथाइ सामथाइ नुयो नोंसोरो खुसेर बिदिखौ फाननाया 6 बोसोर जाबाय ओमफ्राय बेसेबां बिजोंनो न'खर सोलिगासिनो नामा सोलिगासिनो जोंहाथ' जेबो गैया नालाय हाबो गैया बेखौनो फाननानै जायो ओमफ्राय दा बेजों सानसेयाव बेसेबांसो खामायो ओरैनो बिदिनो बोथोर मोजांफोर जाबालाय मालाबा 3000फोरनि फाननो हायो 3000नि फाननो 1500 खुनु थिग गैया आप डाउन जायो आरो 500 जेसेबां सान्दुं गोसा एसेबां मानसिफ्रा लांफैयो ओमफ्राय नोंनावहाय बावहाय गुसु बिदिखौ मोनलोङोना मोनलोङा आइस लाबोनानै दोनखानाय आरोखि ना आइसआबो नै बक्सआवसोखा ओरैबायदि मोजां नायजागोन दा बाजै नै प्लास्टिकआव नै ओमफ्राय सोलोंनाया मोजां आरोखि नै
बेथ' बे जेनेरेटरजोंसो सोलियो दा ओमफ्राय खय लिटार जायो बेवहाय जों सानसेयाव 2 लिटारसो होमबाबो जोबा आरो जोबा ना 2 लिटारा जोबा ओमफ्राय बे थावनि खरसखौ बाद खुसेरनि बायनायनि जेसेबां मा बेखौ दाननानै आरामसे 2-1,000सो थायो मालाबा बोथोर मोजांबा थायो 2-3 हाजारसो आराम थायो न'खर सोलियो बेजों मालाबा बायनायनि दाम ग्रोब जायो अखानाय बिदिनो हाजिरा थायो बिदि आरो ओमफ्राय बेफोरबायदि मेसिना खयथासो दङ बे लाइनावहाय दायो 7थासो दं नामाथाय 7थासो दङ ओमफ्राय बे लाइनाव बिराद फिथाइ सामथाइ माबा माबि फाननाय नुयो बा ड्रागन मा होनो नोंसोर बेखौल' लायो नामा गुबुन फिथाइ सामथाइ लाफाया नामा फिथाइखौ लाफानाय जायाखै दायो आंबो थाबाय थानो मोना नालाय फिसाला गोरलै दङ गथ' मा क्लासाव फरायो दायो दासो माबा फिसाजोआ क्लास 9 मोनबाय क्लास 9 औ फिसालाया दायो माबा 15 मास जाबाय 15 मास 15 मान 15 मास जाबाय आरोखि ना दासो गोरलै ओमफ्राय बे गोरलै गथ'खौ सोर लाखिदों लाखिग्रा दंखायो बिदा बिब'जों थाफायो बिबै आच्छा लांलाय लाबोलाय खालामो आच्छा स्कुलाव लांलाय लाबोलाय खालामो दानि लाबोदोंमोन दिनै औ उफाय गैया ओरैनो आबाद मावना जाग्रा बिदिनो हा हु गायनो हायाखै नामा हायानो गैखाया हानायनि आन्थाल बेजोंनो सोलियो आरोखि बेजोंनो आच्छा थ' माने जायफ्रा खुसेर बिदि लोंनो गोसो नै बेवहाय बेफोरबायदि दोनोब्ला मोजां ओमफ्राय दा नै आदायाबो नै ड्रागन फिथाइ लाबावबाय जानायजों ड्रागना माबायदि नायदो जाथ'वाखै कालारखौ नायदो वाव बेसेबां मोजां जानायनिसै आंबो मोजां दा गोथाव दा हा गोथाव दा जानायनिसै आंबो ड्रागननिसै मोजांथ' नों जादो दा जादो आं जाथ'ला जादो जा बेलाय जादो बे खन्द'आवहाय ड्रागन फानो खुसेर फानो बा बायदि रोखोमनि फानो नालेंखर बिदि फानो ओमफ्राय लोगोसे जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवथ' बेफोरबायदि फाननायखौ नुवा 12था दं बेयाव लाइनाव मा होनगोन चिरां डिस्ट्रिक्टनिखौ खावलायगोन ना 12था जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवहाय एम्बुलेन्स चिरां डिस्ट्रिक्टआव एम्बुलेन्सआथ' दङ खिन्थु नै बेफोरबायदि दखाना गैया खम फाननाया खम जोंनि बर' मानसिफ्रानो फानदों हिनजावफ्रानो फानदों बोलोनि खामानि नङा मेन प्रब्लेमा चिराङाव जोंहा खुसेर प्रडाक्सन गैया गाया आबादारिफ्रा मानो गाया आं मिथिया बे हिसाबै माने लायनाय लाबोनाया एसे खस्थ' जायो बायदि आं खोनादों आरो गुबुन डिस्ट्रिक्टआव लायनांगौ चिराङाव प्रडाक्सन गैया बिफां हिसाबैहाय बे आरोखि दा बेनि अनगायैबो गुबुन फिथाइ दं आरो ड्रागननि गायनायाबो जोंनि चिराङाव खम बहुद दाबो गायनांगौ ओमफ्राय बेफोरबायदि अपेन फाननांगौ साख्रिनि थाखाय जों गोबां नाजायो नङा होमबा दा बेफोरबो मोनफा मोनफा न'खर सोलिनो हागोन ना हाया मोनफा इनकाम जेनेरेट जानायनि मोनसे मोजां फालांगि फंबाय ड्रागन फाननाया नों बेसेबां बोसोर जाखो दिनैसिम 2 बोसोराव आगान होबाय 2 बोसोराव आगान होबाय आरोखि बिनि अनगायै आरो गुबुन माबाफोर फिथाइफोर फानोमोन नामा थाइजौ लाबोयो सिजन बाय सिजनाव मा मोनो बेखौ लाबोनाय जायो आरो ओमफ्राय नों बिदि ड्रागन फाननानै सानसेयाव बेसेबांसो ओरैनोसो आर्निंआथ' बे कास्टमारनि सायाव डिपेन्ड खालामबाय मालाबा थावबो ओरैनो अनुमान मिनिमाम बांसिन 2.5निफ्राय 3 बेफोरबायदि गासिखौबो दानै दुनै दिन हाजिरा बिदिनो क्लास लानानैसो खालामनानै हाजिरा नोंनि दिनै खस्थ' खालामनानै दिनै सान बेसेबां हाजिरा हिसाबैबा नायोबा आरोना 1000 1500 2000सो थायो 1000सोआ एसे थाङो आरो मालाबा समाव 15 2000 बेबायदि फैयो आरो फेमिलि दं बेजों सोलियो आरोखि न'खरा दिनै दिनावथ' जब बिराद साख्रि नाजायो दा जोंनि लाइमोनफोरखौ बा जायफोरा जबखौ मोनाखै दा बेफोरबायदि मावना जानायखौ मा खावलायगोन ओरैनोथ' साख्रि बाख्रिखौथ' मा होनबावनो गोबाङानो दङ फरायनानै जनानै थानाय दा बेफोरबायदि बिजनेस लाइनाव हाबोबा
गावनि थांना थानायनि राहाखौ मोनो आरो नाजानाय थायोब्ला लाजिनायखौ गारनांगौ गारोब्ला लाजिनायखौ गोजानाव दोननांगौ जेरावहाय लाजिनाय दं बेवहाय जेबो गैखाया जेबो गैया नंगौना दा नंगौ लाजिनायखौ गारोब्लासो नों इनकामावबो फैनो हागोन आरो थिग दं थ' बेफोरबायदिनो जोंनि बे अदालगुरि जोंनिथ' नङा आं जोंनिसो होनफ्लांलायलांबाय ना मा आदा माने ड्रागनखौ आंबो लाबाय ओमफ्राय सोर लाखोथाय नों लादों लायाखै लाबाय बेसेबां लाखो सेरसे लाबाय आच्छा 400 बेसेबां गुरि सेरसेयाव 180 हरबाय 180 जोंनि थाखाय आच्छा थेंक इउ आंबो दा आं खावलायगोन कि जोंनि चिरां डिस्ट्रिक्टआवबो खुसेर बिदि फानग्राफ्रा जायफ्रा फानदों थ' एसे मोजाङै फानोब्ला नै बेफोरबायदि जेरैबायदि बक्स खालामनानै बक्सआव सैनानै बेफोरबायदि सैनानै सुनानै बेफोरबायदि बक्सआव दोनोब्ला जानो बा लोंनो थाखाय बयबो मोजां जागोन स्टेन्डार्ड जागोन आरोखि बावहाय बेफोरबायदि आरोखि बेजोंनो न'खरबो सोलिदों लेबुबो दंबावोसो ओमफ्राय आइस जायफ्रा गुसु लोंनो गोसो गुसुयैबो मोनलोंगोन ओमफ्राय ड्रागन मोनगोन खाथियाव आरो बे लाइनाव मुथ'थे खुसेर बिदि फाननाया बेसेबां दं 12था ड्रागनाथ' दाबसे दाबनै दाबथाम दाब्रै दाबबा 6टा 7टा 8 9 10 बेबो 12थायानो दङ 12थासो दंखायो आरो बे खन्द' मथ'थे अदालगुरि टाउननिफ्राय भैरबकुन्द थांनाय लामासिमहालागै मा मोनगोन 12थाखौ जों मोनगोन माने जाय लाइमोन इउथ्स ओमफ्राय सिख्लाफोर बिथांमोनाबो बैयाव फानबोनायखौ जों नुबोदों बेनो खोथाया माने माबा मोनसे खालामाब्लालाय बबेनिफ्राय फैसा फैनाय आरो बेजों लोगोसे फिथाइ सामथाइ फाननानै फिथाइ सामथाइ जाहोनाया देहानि थाखाय मोजां बै रेडिमेड पेकेटाव थानाय बथलाव थानाय जुइसफोर नङा जायफोरा देहानि थाखाय बिराद खहा खालामो स्पेसियेलि गथ'फोर आरो गेदेरफोरब्लाबो देहानि थाखायथ' मोजां नङा बहुत केमिकेल बायदिसिना थायो मेडिसिन थायो बेफोर जाहैबाय अर्गानिक माने अर्गानिकखौ जाहोदों मोजां बेसाद जाहोदों नै बेखौ माने दिन्थिदाव जाहोदाव जोंनि बै फैनाय गथ'फोरखौबो दानिफ्रायनो बिसोरनावहाय माइन्डआव सोना होनांगौ आरो चिरां डिस्ट्रिक्ट आरो क'क्राझार जिल्ला मोननै जिल्लायाव खुसेर बिदि फाननाय दं बिसोरना प्लास्टिक बोखोबा बा माबा मोनसे बोखोबा साखोन सिखोन मोजां स्टेन्डार्ड लोंनो होनना बुङोबा अदालगुरियावनो मोनो नै मोनसे बेफोरबायदि मेचिन दं हाइजिना बिराद इम्पर्टेन्ट जाग्रा बेसाद नालाय माब्लानि समाव माला मा बिरदेरनानै मा बानानैबा बेयाव मा खालामनानै गालांगोन बेयो माने पयजन बुस्थुबो जानो हानाय देहानि थाखाय खहा खालामनाय बिजानु बुस्थुबो जानो हानाय बे खेबसेन खहा खालामाब्लाबो आस्थे मालाबाफोर बे एखे उदैयाव इफेक्ट हैनो हागौ बेफोरबायदि जों बिराद माने सांग्रां जानांगौ ना माबानि फारसे देहानि फारसे बे हिसाबैहाय माने हाइजिना बिराद इम्पर्टेन्ट ओमफ्राय बे हिसाबै हाइजिनिक मेनटेन खालामनायखौबो जों नुनो मोन्दों बेखिनियावहाय जेसेबांनाखि फिथाइ सामथाइनि खुसेर बिदैनि दखान जेसेबां दं एसे हाइजेनिक मेनटेन खालामनायखौ नुदों आरो थ' जों गोबां खोथाखौ मिथिबाय आरो अदालगुरिया एसेब्लाबो आप टु डेट होननांसिगोन नङा होमबा आप टु डेट ना माब्रै आप टु डेट होनबा फिथाइ सामथाइ बा खुसेर बिदै बा बायदि रोखोमनो दा सिजन बाय सिजन दा बैग्रि फिथाइनि सिजन मोनलायनोसै दा हनै बै सासे ओरैबो गथ' लाबोदों खुसेर बिदि लोंनोसै दा ब्रादार बबेनि नोङो आङो बे बानगावनिनो खाथिनिनोखा आरोखि खाथिनिनो ओमफ्राय लांफैबाय थायोनो बिदिनो लांफैबाय थायो सम अदालगुरियाव बिराद साफा बिदि मोलोङो खुसेर बिदैखौ नङा होमबा दा नानिया नोंनि फिसाजो देरसिन लोंहोनो लाबोदों खुसेर बिदै नामा थ' बेफोरबायदिनो बयबो फै लोंफै मजा लाफै खुसेर बिदै बेफोरबायदि आराम ओमफ्राय ड्रागन फिथाइ गथ'फोरनो जाहोफैदो थ' दिनैनि ब्लगखौ ना बारा गोलाव खालामना बावनो दोनबाय बाय बाय